खुलुमबाय रायजो राजाफोर दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो जाहाथे गोनां खौरांफोरखौ जेन नोंथांमोना मिस खालामा आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दिनैनि सेथि खौरां होनो आखायाव लादों। बिटिआर सोरखारनि बड'फा लाइभलिहुड मिशननि बानजायनायाव चिरां बिजिनिनि बरलावगाव फोथाराव मैया बिटिआरनि फर्मार प्रडिउसार अर्गेनाइजेशन मिट हाबाफारि खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गासै 104 एफपिअ एबा फर्मार प्रडिउसार अर्गेनाइजेशन आबादारि दिहुनग्रा आफादफोरनो 1,50,000 रांनि चेक बिलाइ आरो सा 22 समबाय एसोसिएटफोरनो 50,000 रांनि चेक बिलाइ रानना होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो बे हाबाफारियाव पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाय चिरां बिजिनिनि सर्बेश्वर बसुमतारी बिथांखौबो मान बावनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव गाहायै बिटिआरनि सिएम प्रमद बर'जों लोगोसेनो एमपि रोनगोरा नार्जारी, इएम धनसियास दास, इएम धनन्जय बसुमतारी, इएम गौतम दास, एमएलए अजय कुमार रय बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। चिरां जिल्लानि थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव आगु बिएलटिनि चेयारमेन जाबोनाय बिरसिला गांनि मुङाव गोसोखां मिनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। बे हाबाफारियावनो एमएलए जयन्त बसुमतारीयाबो बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दों। हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सरकार दाबाय, नाथाय बानायनो हायासै बे स्टेडियामखौ बिरसिला गांनि मुङाव, नाथाय बानायबाय गावनि मुङाव हाग्रामा ब्रिज। रायजो राजानो जेरैबायदि खोथा होबोदों बेबादिनो मावलांगोन। जेखौ दायो अन्थाइ खाम्फा गायसनबाय, सेनसन जाखानायखौसो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो बेखौ आबुङै मावफुंनाय जागोन होननानै बुङो एमएलए जयन्त बसुमतारीया। 25 बोसोरनि आयेनखौ सुप्रिम कर्टआ सिफायबाय। मख'नो गोनांदि थांनाय 1998 मायथाइयाव पिभि नारसिं रावनि गसरआव आर्टिकेल 105/2 आरो 194/2 आयेन बायदियै रां घुस होनानै भट लाब्लाबो एमएलए एमपिफोरा रेहाय मोनोमोन आरो गोबां समावनो बिसायख'थिनि समाव घुस लानाय, घुस होनाय, रां होनानै भट लानाय बेफोर खामानिफोरा रायजोआव जाबोबाय थादों। नाथाय बेबाराव सुप्रिम कर्टआ मोनसे गोख्रों आयेन फोसावनानै होदों। बिसायख'थिनि समाव रां घुस होनानै भट आजावोब्ला एमपिब्लाबो एमएलएब्लाबो रेहाय मोननाय नङा। बे गोदान आयेनखौ फोसावनानै होदों डिवाइ चन्द्रचूड़आ। बाक्सा जिल्लायाव एक्स एनडिपिफोरनि सायाव बरबरि रिजार्भ ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रों सोंखारनायखौ खौरांनि गेजेरजों नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बरबरि ओनसोलनि रायजो राजाफोरा खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला एक्स एनडिपिफोरा थांनाय 2005 मायथाइयाव बे हाखौ दखल खालामनानै केम्प लुनानै थादोंमोन। रायजो राजाजों मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै। एग्रिमेन्टआव दंमोन जेब्ला भारत सरकारजों बर' हारिया सुक्ति खालामगोन, बे हाखौ रायजो राजानो हगारनानै गालांगोन। इयुनाव स्कुल कलेज बायदि बायदि मोजां फसंथानफोर खालामनानै लानो हागोन। नाथाय सुक्तिया जानानै थांबाय। एग्रिमेन्ट बायदियै हाखौ रायजोनो गथायना होनो नांगौ, नाथाय बिनि सोलाय हाखौ सेना लानो नागिरगासिनो दं। बे जायगाखौबो खालि खालामाखै। नाथाय एक्स एनडिपिनि माखासे सोद्रोमाफोरा न' लुनानैसो थाबाय। जुदि हाखौ रायजोनो हगारना होआब्ला जों होखारगोन, जेसिपि लानानै सिफायनानै होखारगोन। जुदि माबाफोर जोंनि गेजेराव जायोब्ला जों बुलायनांगौब्ला बुलायगोन, रायजोनि जानानै बुंदों लासित बसुमतारीया। मख'नो गोनांदि बे एग्रिमेन्टआव आथिखालनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो दंमोन होनना फोरमायदों। थै होनो हागौ, थेवबो हाखौ होनो हाया, बेबायदि गोख्रों रावजों बुंदों रायजोनिफ्राय लासित बसुमतारीया। बे जाथायनि सायाव रायजो राजाया मा सानो? नोंथांमोननि अपिनियनखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। बे जाथायनि सायाव गबिन्द चन्द्र बसुमतारी, रनजित बसुमतारी आरो एक्स एनडिपिनिफ्राय मा फिनजाथाय फैयो नोंथांमोननो लानानै फैगोन। बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां असैथो बिनि सैथोथिया ओंखारखागोन। सानै साथामा गोरोन्थि खालामदोंब्लाबो गासै आफादानो मुं मोननाय बायदिखौ जोङो नुहुरदों। बिनि सायाव भुल बुजाबुजिया गोरोबलायनायनि गेजेरजों सान्थियैनो सल्भ जानायासो मोजां। नाथाय ससियेल मिडियाफोराव गिदिर गिदिर बाथ्राफोरजों थासारिखौ गाज्रि खालामनायाबो जोंनि बर' हारियाव दुखुनांथावना थासारिसो लाबोयो। गोजोन सान्थिखौ सिगाङाव दोननानै एग्रिमेन्ट आरो बै समनि कन्डिसनफोरखौ लानानै गोरोबलायनायाव फैनांगौ होनना गेजेरनि जानानै मिजिं खालामो, जाहाथे जोंनि बर' हारिया गावजों गाव बुलायनाय दानलायनाय बेफोर सोदोबफोरखौ खुगायाव लाबोआलासे सैथोथिखौ लानानै जेंनाखौ फोजोबनायखौसो जों रायजो राजाया
हामजायो। रायजोफोर आं जि बुंगोन आं हसा बाथ्राखौनो बुंगोन कारन बे जितुनिखि जोंनि बरबरि रिजार्भआव एनडिएफबिआ दखल लाफैदोंमोन जेब्ला बे दखल लाफैनायाव सुक्ति खालामदोंमोन बे सुक्ति खालामनायाव जनामोन दं गबिन्दमोन दं बिथांमोना तारमाने गावसोरनि जितुनिखि सुक्ति जायो बे सुक्तिया जोबनाय लोगो लोगो जों बेखौ हगारनानै होलांगोन आरो नोंसोर जि खामानियाव बाहायनो हागोन कलेज बा माबा उन्नत माबा खालामनो हायो रायजोनि मोजां खामानियाव बाहायनो हायो बे हाखौ जों हगारना गालांगोन दिनै बिथांमोना तारमाने बे हाखौ सेनो नाजादों जोंनि बरबरि आन्चलिक कमिटिनि हाखौ 12 जनसो सुबुङा तारमाने एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरा दा इसोर सेनो सेस्था खालामबाय दङ नाजाबाय दं सरकारजों ओजोंहा फेरेंगा माबा माबि मा होनलै माबाया बुहुमुखिनि माबा लेड एडभाइजार बर्डनि चेयारमेना अनजालु बिथांमोनजों लोगो हमलायनानै बिथांमोना तारमाने हाखौ जोंनि बरबरिनि हाखौ सेनो नाजाबाय थादों जों आरो रायजोआ बे हाखौ कुनु दिनाव हगारना होनाय जाया जों बे हाखौ जों रायजो राजा गासैबो लोगो नांनानै आन्चलिकनि जानानै बिसोरखौ उइसेट खालामनानै जों होखारगोन बे होखारनायाव सोरबा माबा जायोबा जों नांलायनांगौ बुलायनांगौ जों दं जों रायजोफ्रा दं रायजोफ्रा बयबो मदद होनांगोन रायजोफ्रा जों हगारा जोंनि हाखौ जों हगारा कारन सुक्तियावनो लिरखानाय दंखायो बे सुक्तियाव लिरखानाय दङ जनामोन दं गबिन्द दं गबिन्दजों लिरनायाव आंबो सायख'हरदों बाजार कमिटिजों लोगोसे आं निजेनो सायख'होग्रा लासित दा 12 जन बा 12 बिघा इनिफ्राय आरो फारसेथिं लकेल माबायाबो लानो नागिरबावदो लकेल जितुनिखि लकेल एनडिएफबि दंबावो इसोर मोनथ'वाखै भागो इसोरो सेकेन्ड ग्रुपआव दङ इयावबो 18 जन ना मा दंबावो बे 18 जन जुदि लायोबा बे जोंनि सम्पतिखौ जों एनडिएफबिनो मानो हगारना होनो कारन सुक्तियाव दंखायो जोंनियाव जों बिसोरनो हा होनो हाया ओरै होननानै इनिफ्राय बारे जोंखौ माबा खालामदो नोंसोर होआब्लाबो जों सरकारि भाबै लाना फैबाय जों कारन मात्र थाथ'नो थाखायल'सो नोंसिनियाव केम्प खुलिना थागोन ओरै होननानै बुंनाय सुक्ति जानायसिम इनिफ्राय जितियानोखि जोंनि सुक्तिया जोबगोन जों इ हाखौ हगारना गालांगोन दिनै बिसोर हाखौ जोंनिफ्राय सेनो नागिरदों जों बे हा सेनो नागिरनाय माबाखौ जों मानिया जों रावबो मानिया आं बेखिनिखौनो बुंनानै सोर दं बेवहाय नोंथांमोननि जे हाखौ सेनो नागिरदों बेहाय नामफोर दं आं जायगानि सासेबो गैया दा बहानि माने आं सासेल' मिथिगौ हुदुकाटानि फैसा मोननायखौल' आन्चलिकनि गैया सब बेलेग जायगानि गोजा खिन्थु दा आंहा एनडिएफबिफोरनि नामखौनो मिथियालै अ सम्पति दंलाय बिराद गावबागाव हा दंजोबो इनिफ्राय गैयाबा आलादा खोथा नङा इ मोनदानो जोंनि मथे मोना ओमफ्राय आरो दङ जोंहा मा नाम मोनलायो दै गागेबनि बिजामा दैया थाम जारिमिन इसोर दं नामफोरखौ इफोरखौल' मिथिगौ इनिफ्राय बाखि मिथिया आं फ्रान्सिस बेबायदियै इसोरो दङ आरो जाबाय खिन्थु इसोर मानियाखै लाइजामबो होबाय थायो लाइजामखौ नाजावलायाबालाय आरो जों मा होननो बेखायनो जोंनि माबा आन्चलिकनि साननाय हिसाबै सब गामि हिसाबै जों इसोरखौ माबा जिसिबि लानानैबाबो उरखावनानैबाबो होखारगोन बे लासित बसुमतारिया दाबो गोसोआव दं बे सुक्तियाव लासित बसुमतारिया
सायखर खालामदोंमोन बेखायनो आं गिनोबो थाङा जानो थैनाय जा रुंसारि जना बसुमतारी बिथांबो दं गबिन्दबो दं बे सायखर खालामनाय समाव इनिफ्राय बाजार कमिटि धीरेनबो दं थिग बेबायदि आरो गासै दंजोबो बेयाव जों सायखर खालामनाय जादों इसोर हगारना गालांनो एखेबारे माबा होखानाय बे सुथि खालामनाया बेसेबां गोबाव जाखो दा इसोर 6-5 फैनाय लोगो लोगोनो जोंनियाव जायगा लाफैदों इनिफ्राय नै दिनैसिम दा बेसेबां जाखो इखो आं बैसोखौथ' मिथिला दा बेसेबांबा जाखो इखो मिथिला इसोरो बेसेबां माबायाव माबा लादोंमोन आंनिया गोसोआव थाला 2020 थिग 2005 बे 2005 निफ्राय नै दिनैसिमहालागै इसोर थाङाखै खावसेया थांजोब्बाय मालाय गाव गाव न' थांजोब्बाय ओमफ्राय मात्र दङ इयाव दा 10-12 गिरि इनिफ्राय दा आरो जायगानिफ्राबो सुनो हमदो जोंथ' बे हाखो आनसलिकनि हाखो आनसलिकआ बिसोरनो होनो हाया जायगानि मानसियानो हा मोनाखै जों निजेनो मोनाखै बेयावबो जिथुनिखि बाजारनि हा बे बाजारनि हाखौबो जों भागोआव मोनबावाखै बेथ' जों इखौ रानना लानायनि माबाबो बेबस्थाबो लायाखै बेखायनो जों बिसोरनो कुनु जीवन थै होनो हागौ किन्तु हा होनो हाया बे लासित बसुमतारीनि थांखि जय बर' रायजोनि जय बर' रायजोनि